जोंनि नैबे नवदिहिरा श्री श्री गणेश फोरबो मेलाया देग्लाय 51थि गोग्लैबाय। सेमोननो जोंना गल्डेन जुबली थांबाय। सेमोननि बायदिनो देग्लायबो फ्राय जोंनिया गोबां प्रग्राम दङ। बे जोंनि फोरबोआ गाबोननिफ्राय माने 2 फेब्रुआरि आरो बेनिफ्राय 6 सिम जोंनिया सोलिगोन सानबानि हाबाफारि लानानै। दा बेयाव ओरैनो मेनलि जोंहा जि कालचार प्रग्राम बे सानबानि हाबाफारियाव सानबाबो कालचार प्रग्राम जागोन। बेयाव जोंहा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जोंनि मुंदांखा बर' महरगिरिफोर रोजाबगिरिफोरखौ जों लेंहरनाय जादों। दा गेमस्रि फैगोन। जोंहा बे फंबाय राभा जिथु दा खोब बर'नि गेजेराव मोजां बिथाङाबो फैगोन आरो लकेलनि जोंनि जिखिनि मोजां जिखिनि जोंनि खनगिरि बिथांमोनाबो सानफ्रोमबो दङ। मोनफ्रोमबो हरावनो जोङो सानै सोदों लकेलनि महरगिरिफोरखौ आरो गुबुनजों खालामनानै बेजों लोगोसे आरोबाव जोंहा स्टेज प्रग्रामाव मोसानाय दङ। गुबुन हानजानि सेमोननि बायदि लेंहरनाय जादों। ओमफ्राय बेयाव जोंहा देग्लाय जोङो सार्कास लाबोदों। सेमोन गैयामोन बे सार्कास दङ, मिना बाजार दङ, एक्सप' दङ। बिदिनो गोबां दखान गलादारफोर फैदों आरो दिनै जोंहा जिहेथु जोंहा गाबोननिफ्राय जागासिगोन नालाय मुल जिथुनाखि फोरबोआ गणेश चतुर्थी। ओंखायनो दिनै जोङो बाबाखौ थुखैनो खार'नाव जोंनि बे हालामनि जोंनि गासैबो आइजोनिफ्राय जोंनि सेंग्रा सिख्लानिफ्राय बोराइ बेन्थ गासैबो फैनानै दिनै दै खावदों। बे दैजों जोङो गोथार थुखैनानै गणेश बाबाखौ गोथार थुखैनानै गाबोननिफ्राय जोङो फोरबोखौ जागायगोन। हाबाफारिया दिनै बेयो सोलिदों आरो फारसेथिंजाय बेजोंनो लोब्बा लाखिनानै भलिबल कम्पिटिसन जोङो लानाय जादों। बेयो एसे आगोलाव बेखेवबाय जोंहा बानेश्वर ब्रह्म सार फैदों। बिथाङा बेखौ बेखेवनानै होबाय। बेथ' मेइनलि जोंनिया जोंनि जि नवदिहिरा बेयाव मोनद' सुपा दङ। मोनजिद' माबा दङ। गतिके मोनजिद' सुपानि गासै रायजोफोरानो ज'हाय जोङो बेखौ खुङो आरो खाथि खालानि जि जों गामिनि खाथि खालानि रायजोफोर बिथांमोनाबो पूर्ण सहजुगै आरो बेयाव आनजादाथ' जोंनिया फैबायानो थागोन। अदेबानि दानि जिथुनाखि एग्जाम सिस्टेम बेयाव डिग्री लेभेलाव जितु 6टा परीक्षा बा अन्यान्यफोराबो जितु सेमिस्टार सिस्टेम फैजोब्बाय नालाय परीक्षायाथ' आनजादाथ' फैबायानो थाखागोन। बेखौथ' उफाय गैया। दा बेनि गेजेरावनो जों माखासे आध्यात्मिक दिगखौबो जुदि जों नायलाङाबाथ' उफाय गैया। दा जोङो धोरोम फारसेबो खारनांगोन, फरायनायाबो थागोन। दा बेयाव खालि जों बेखौ नोजोर होनांगोन जे जोङो जौ जुवाथ' जोंनाव गैया, बेयाव सोलिनाय नङा। दा बेयाव फुजा फोरबोआव जोंनि गोदान लाइमोनफोरा जाहाथे गावनि डिसिप्लिनखौ लाखिनानै मोजांहाय फुजाखौ नायो, आं बेखौ खावलायगोन। दिनैनि जितु बाउण्डारि बेखौ जोंनो पूर्ण जुदि बानायनो हानायब्ला मोजां जागौमोन जों बेखौ सानदों आरो बे बेलायाव जोंहा जोंनिनो मिनिस्टार बिथां उरखाव गोरा सारनो जों अलरेडि एप्लिकेसन होदोंमोन। दासिम अबयसे बे जाना फैयाखै। जायोब्ला मोजां जागौमोन आरो।